आरि सारनि सिथ्लायाव बर'नि माहारियारि आफाद फारियै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बारग' बिएलटि, बारग' एनडिएबि, खौसेथि बर' सुबुं आफाद गासै आफादफोरा जयै खौसेयै बिथांनि सिथ्लायाव जों नुजाफैदों। जाहोना जाहैबाय NTA नेशनेल टेस्टिं एजेन्सिजों सामलायजानाय निट आनजाद बिनि रिजाल्टखौ मैया होनाय जादों, फोसावनाय जादों। दा बे निट रिजाल्टआव फागुन मोसाहारि बिथांनि फिसाज्ला हरेन्द्रनाथ मोसाहारि बिथाङा 720 नाम्बारनि गेजेराव 618 नम्बर लाखिनो हानानै अल इन्डिया 9399 रेंकआव बेयाव बिथाङा उथ्रिसारनो हादों आरो अल इन्डिया ST रेंक हिसाबै 85 रेंक मोनदों STआव अल इन्डियायाव। दा बेबायदि हिसाबै उथ्रिसारनो हानायखौ जोङो खौरांखौ मोननानै जों गासै आफादा हरेन्द्रनाथ मोसाहारि फंबायखौ जोङो थुलुंगाखांनायजों लोगोसे बरायनाय हाबाफारिखौ जों लाफैदों। जोङो सानदों बिथांनि गार्जेन आरो बिथां फरायसा बिथांमोना जाबायदि खस्थ' खालामदों बेखौ जों बाख्नायनांगोन। जाहोना जादों बिथांनि गार्जेना जिहेतु सासे फोरोंगिरि आरो हरेन्द्रनाथ मोसाहारिखौ बिथाङा गावनि फरायसालियावनो क्लास 8 सिम फरायहोदों बर' बिजोङाव। बिनि उनाव प्राइभेट बर' बिजों UN एकाडेमियाव बेवहाय फरायहोदोंमोन आरो बिनि उनावनो हायार सेकेन्डारिखौ पायनियार एकाडेमि बेवहाय फरायहोदोंमोन बाक्सायाव थानायाव। दा बेबायदि हिसाबै बर' बिजोंजों फरायनानैबो सासे मोजां रिजाल्ट लाखिनो हायो बेखौ हरेन्द्रनाथ मोसाहारिया फोरमान खालामदों। नंगौ बिथाङा फार्स्ट एटेम्पआव हायाखै, सेकेन्ड एटेम्पआव हादों, बेयो सैथो बाथ्रा। मानोना जिहेतु बेबायदि आनजाद होनायनि नलेज बिथांनि गार्जेनावबो गैयामोन, फरायसानावबो गैयामोन, बेनिखायनो बेखौ बुथुमनायाव बिथांनो एसे सम लादों आरो बेबायदियैनो आवगायलांबाय थादों। आरो जों बेखौबो बुंनांगोन जे फागुन मोसाहारि सारा गावनि गथ'फोरखौ जाबायदि दिथा होदों बेखौ जों बाख्नायनांगोन। बिथाङा सानै गथ'खौ बर' बिजोङाव फरायहोदों आरो आं बेखौ मेनसन खालामनाङाबाबो खालामनो सानबाय। जिहेतु बिथांनि फिसाजोआ देग्लाय HSLC आनजादखौ बर' बिजोंजों उथ्रिदों आरो बे बर' बिजोंजों उथ्रिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादजों मान बावजानाय कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थानि नैथि पजिसनखौ बिथांनि फिसाजोआनो लाखिनो हादों, ज्योति मोसाहारि। दा बेबायदि हिसाबै जोङो बिथांनि न'खरनिफ्राय बर'नि सासे सुबुं धोन आरो सुबुं सिबिसुला सुबुं जोनोम जागोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो इयुन समाव हरेन्द्रनाथ मोसाहारिया सासे MBBS जानायजों लोगोसे सासे मोजां स्पेसियेलिस्ट डक्टर जानानै फैयो बेखौ जोङो मिजिंथिबाय। आरो आफा इसोरा जाहाथे हरेन्द्रनाथ मोसाहारिनि देहा सोलेरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो नैबे दिनै निट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय हरेन्द्रनाथ मोसाहारि बिफा फागुन मोसाहारि बिथांनि न'खराव जोङो बरायनाय हाबाफारि जों दान्दिसे लानाय जादों। बे बरायनाय हाबाफारियाव जोङो इतिमধ্যे जों बरायखांबाय। दा बेखौनो आङो बुंनो सानदों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दा जोंनि लाइमोन इयुथ्स जे फैबाय थानाय जोंनि बर' फरायसाफोर बिथांमोनखौ जोङो फल' खालामनो थिनो जे जोंबो नैबे हरेन्द्रनाथ मोसाहारि बिथाङा जे सासे जोंनि बर' माहारिनि गेजेराव थरसे गोजों हाथरखि अलंबारफोर बायदि जानो थांगासिनो दं। दा बेफोरबायदि जोङो सासे आरो इयुनफ्रावबो जोङो हरेन्द्रनाथ मोसाहारि बायदि जोंनि इयुन फरायसाफोरा फैबाय थानाय फरायसाफोरा बिथांमोनबायदि फल' खालामनानै निट आनजादाव उथ्रिसार जानो हायो आरो गावबा गावनि जिउखौ मोनसे लामाजों थांनानै दैदेनलांनो हायो आरो जोंनि बर' माहारिनि गेजेराव सासे सुबुं धोन सम्पद जानानै थानो हायो। बेखौ आङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै आङो खावलायो।